गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय बावैसो सान सिगां कक्राझार पुलिसा भारत भुटान सिमना उल्टापानि ओनसोलनि लुंसुं हाग्रायाव नंखाय एनकाउन्टार खालामनानै ULBनि सोद्रोमा साजायना जिउ फोजोबनाय मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन। मख'नो नांगोन दि बे जाथायनि सायाव नंखायै एनकाउन्टार खालामनानै जिउ फोजोबनांनाय सानै बर' सुबुंनि नखराव दिनै BTR सरकारा सोरखारि साख्रि होनो थाखाय फोसावबाय आरो मोनथिनो मोननायाव BTRनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ गाबोन अदेबानि 22 सेप्तेम्बर खालि साख्रिनि बे थिसनलाइखौ गथायनाय जागोन। बे गोनां बाथ्राखौ दिनै BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों मिन्थिहोदों। गुबुन फारसेथिं EM रनजित बसुमतारीया मिन्थिहोबावनाय बायदिब्ला गाबोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो BTRनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि साथाम पुलिस अफिसार बिथांमोना पुलिसनि नंखाय एनकाउन्टारजों बलि जानांनाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारिनि गेजेराव जालांनाय जाथायखौ लानानै नायबिजिरनो फैगोन होनना मिन्थिहोबावदों आरो बे नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिखौ साजा होनाय जागोन एबा सैथोखौ बुरखांनाय जागोन। बे बाथ्राखौबो BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा EM रनजित बसुमतारीया दिनै रोखायै मिन्थिहोदों। बिनि अनगायैबो बिथाङा बे खौरां मेलनि गेजेरजों बुंबावो दि गोबां मानसिफोरानो पुलिसनि गुलिजों बलि जानांनाय बारग' NDABS ग्रुपनि जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथां सानैखौ लानानै बारग' NDABS ग्रुपनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय नुनो मोनसोदों आरो बिनि गेजेरावबो सोरबा सोरबाया थौले गोसो लानानै थोंजोङै गावखौ एबा बिआर फेरेंगानि मुं लानानै सोंखारिनो नाजादों होननानैबो दिनै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। नाथाय बे जाथायनि गुबै सैथोथिखौ गाबोननि समावसो रोखायै मिन्थिनो हाजोबगोन होनना फोरमायनायजों लोगोसे बे जाथाय जालांनाया एनकाउन्टार ना फेक एनकाउन्टार बिनि सायाव होननानै बिथाङा बुंथिबावो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बर' हारिनि गेजेराव थांनाय बावैसो गोदानै हाथियार दैनानै सोमावसारग्रा ULB गोदान आफाद जोनोम जाफिननायनि उननिफ्रायनो BTR ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला तामुलपुर थानानि बेन्दोंआव थानाय गान्धीबारि आउटपस्टनि सिङाव थानाय जगमारी गामिनि थागिबि नरेन नार्जारिनि फिसाज्ला नेरसोन नार्जारिखौ पुलिसआ थांनाय रबिबार हरनि 12 रिंगायावनो न'निफ्राय लानानै थांदों। मोनथिनो मोननायाव नेरसोन नार्जारिया थांनाय 8 सेप्तेम्बर खालाराव पुलिसनि नंखाय एनकाउन्टारजों बलि जानांनाय जाथायनि फटकखौ मोखां बिजाबाव नुनानै गावबो मोखां बिजाबाव शेयार खालामदोंमोन। नाथाय पुलिसआ बिथां नेरसोननि फटक शेयार खालामनायखौ नोजोर होनानै थांनाय रबिबार हरनि 12 रिंगायावनो न'निफ्राय हमना लाबोदों होनना नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिदों आरो मोनथिनो मोनबावनायाव पुलिसआ नेरसोन नार्जारिखौ हमना लांखांनायनि उनाव नखरनि आरो गामिनि मानसिफ्रा खौरां लानो थांदोंमोन। अब्ला नखरनि सुबुंफोरनो पुलिसआ मैया बेलासियावनो कक्राझार पुलिस थानायाव दैथायहरनाय जाबाय होननानैसो नखरनि सुबुंफोरनो फोरमायहरदों। बे बाथ्राखौ लानानै दिनै नखरनि सोद्रोमाफोरा गोख्रों अजद दैखांदों। बेनिखायनो बेबायदि नंखाय दायाव हमना लांजानाय नेरसोन नार्जारिखौ अनसुलि बिसि आरो नखरनि सोद्रोमाफोरा थाबैनो मोजाङै मोजां हगार हरफिननो थाखाय BTR सरकार, आसाम सरकार आरो पुलिसखौ खावलायहरदों। बिनि अनगायैबो गुबुन फारसेथिं खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला मैयाबो मोनाबिलि समाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिपकाय सानबांदा गामिनि सासे लाइमोन सेंग्राखौ ULBनि सन्देह खालामनानै पुलिसआ थिपकाय पुलिस थानायाव लानानै थांदों होनना ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे भिडिअ भाइरेल जानानै मिन्थिनो हादों आरो बे जाथायखौ मिन्थिनानै बे लाइमोनखौ रैखा खालामनो थिपकाय दखरा एबसुआ जाथाय थिलियाव थांनानै पुलिस थानायाव सावरायहैदों होननानैबो मिन्थिनो हादों। लोगोसेनो एबसुनि मावथिफोरा पुलिसनि बिबानगिरिफोरजों सावरायलायखांनायनि उनाव खौरांगिरिनि गेजेरजों मिन्थिहोयो दि बे लाइमोनखौ पुलिसफोरा ULBनि लोब्बा दङ होनना सन्देह खालामनानै हमना लांदों आरो बे लाइमोननि मुङाव 4-5 सिन दङ होननानैबो पुलिसआ फोरमायदों। बे बाथ्राखौ फोरमायथिनानै होयो थिपकाय दखरा एबसुनि मावथिफोरा। नाथाय बेफोरो बेसेबां सैथो बेखौ बुंस'नो हायाखै। थेवब्लाबो थांनाय बावैसो जेबायदि पुलिसनि गुलिजों सानै बर' लाइमोनफोरा जेरैबायदि बलि जानांबाय, बे जाथाया बे लाइमोननियाव दाजाथों एबा बुख्रुब सुख्रुब दाखालामजाथों बेखौ लानानै थिपकाय दखरा एबसुआ पुलिस बिबानगिरिफोरखौ खावलायदों होनना थिपकाय दखरा एबसुआ फोरमायथियो
आरो एबसुनि बे खावलायनाय हिसाबैनो पुलिस बिबानगिरिफोरा बे लाइमोनखौ जेबो खालामा एबा सेरफांगुरियाव जानानै थांनाय जाथाय बायदिखौ बे लाइमोननियाव खालामनाय नङा होनना फोरमायनायजों लोगोसेनो आयेननि गेजेरजोंसो थांगोन होननानै पुलिस बिबानगिरिफोरा खोथा होदों होननानै टिपकाय दख'रा एबसुआ फोरमायबावो। थारैनो बेफोरबायदि दाय गैयै सुबुंफोरखौ पुलिसआ ULBनि नंखाय सन्देह लानानै BTR हालामनि बर' सुबुंफोरनि नखराव एबा बायजोआव थानाय बर' सुबुंफोरखौ हमना लांनाया थारैनो BTR हालामाव दुंहाव थासारि सोमजिहोगासिनो दङ। बेनिखायनो BTR सरकारा बिनि सायाव गोख्रों नोजोर होनानै राहा लानो नांगौ। दानिया आरो गुबुन खौराङाव फैदो। BTCनि हान्थामेला बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बाक्सानि महिलारिपारानिफ्राय BTCनि सदर थावनि क'क्राझारसिम बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बास सिबिथायखौ बेखेवनानै होयो। मोनथिनो मोननायाव बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट बासआ बाक्सानि महिलारिपारानिफ्राय नावकाटा नाग्रिजुलि रङिया जानानै क'क्राझारसिम थांगोन आरो BTCनि सदर सहर क'क्राझारसिम थांनो थाखाय बासनि बेसेना 280 जागोन। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरनि दाबि खालामनायाव बे बासनि सिबिथायखौ होनाय जादों होननानै BTCनि EM रनेन्द्र नार्जारिया फोरमायथिदों आरो बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय बासनि बे सिबिथायखौ दिनै बेखेवना होनो हानायनि थाखाय गावनि गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। थांनाय बावैसो जानानै थांनाय जाथायाव जे सानै बर' सेंग्राया पुलिसनि गुलियाव बोलि जानांबाय, बे जाथायनि सायाव नायबिजिरनायनि उनाव जुदि क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस नायगिदिंगिरिया दायनिगिरि जायो अब्ला BTR खुंथायाबो बिनि साजाखौ होगोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों दिनै BTRनि मावफुं सोद्रोमा EM राकेश ब्रह्मआ। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव BPFनि आफादगिरि थामहिनबा BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारियाबो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों पस्ट होनानै बुंथियो दि क'क्राझार पुलिसआ ULBनि सोद्रोमा साजायनानै नंखाय एनकाउन्टार खालामनानै सानै बर' लाइमोननि जिउ फोजोबदों। बे जाथायनि सायाव CBIनि दारै नायबिजिरनो होनांगौ होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरदों आरो बड'लेण्ड हालामाव जायखिजाया हिंसायारि जाथाय आरो समाजाव गोजोन थासारि लाबोनो थाखाय रैखाथि होनो नांगौ। बे बाथ्राखौबो बिथां हाग्रामा महिलारिया रोखायै बुंथियो। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायावनो BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो दिनै खौरांगिरिनि गेजेरजों बुङो दि थांनाय बावैसो क'क्राझार जिल्लायाव जालांनाय जे जाथाय, बे जाथायखौ बयबो नंखाय एनकाउन्टारजोंसो जादों होननानै बुंसोदों। बिनिखायनो बे जाथाया एनकाउन्टार ना फेक एनकाउन्टार बिनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जाबाय होननानै बिथाङा फोरमायो आरो बे नायबिजिरनायनि गेजेरजों मा रिपर्ट फैगोन अब्लासो नंगौना नंमारामोन बिनि सायाव मिन्थिनो हागोन होननानैबो बिथाङा बुङो। बिनि अनगायैबो बिथां गबिन्दआ बुंबावो दि पुलिसआ जेबो प्रुफ गैयालासेनो जेबो खामानि मावा, अदेबानि पुलिसनियाव बिथांमोननि प्रुफबो दंमोन जानांगौ, बिनिखायनो बे एक्सनखौ लादों नामा बेखौ साननो गोनां होननानै बिथाङा बुंबावो। बिनिखायनो बेफोरखौ मिन्थिनो थाखाय नायबिजिरनायनि मोनसे कमिटि दानाय जादों होनना बिथां गबिन्द बसुमतारीया दिनै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।